खुलुमबाय बड'लेण्ड आइडल हान्जानिफ्राय जानानै नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै बड'लेण्ड आइडल सिजन 2 जा ग्राउन्ड अडिशन जोबनानै थांबाय, बेनि उनाव जोंहा सेकेन्ड अडिशननि हाबाफारिनि बागै फोसावनो थाखाय आखायाव लादों। जोङो थांनाय 5 आगस्तनिफ्राय जोंनि धेमाजि जिल्लानिफ्राय जागायनानै क'क्राझारसिम जिखिनि ग्राउन्ड अडिशन जाबाय, बेनि जा सेकेन्ड राउन्डआव जायफोर बादायारि बिथांमोना सायख'जादों बिथांमोननि थाखाय जोङो बे समाव फोसावनो सानदों, जाहाथे बिथांमोना फैबाय थानाय जा सेकेन्ड राउन्डनि बादायलायनाय हाबाफारि, बे हाबाफारिनि थाखाय थागथियारि जागोन। बेनि थाखायनो बिथांमोननिसिम सिगांग्रो मिथिहोनाय जाबाय। दायो जोंहा ग्राउन्ड अडिशननि उनाव जा नेमखान्थि बायदियै सेकेन्ड राउन्डनि जा अडिशन, बे हाबाफारिखौ जोङो लानो थाखाय साखाफारा जाबाय। ओंखायनो जायफोर बादायारि बिथांमोना सेकेन्ड राउन्डनि थाखाय सायख'जाबाय बिथांमोना बे समावहाय थागथियारि जानांसिगौ। जोङो बे आगस्त दाननि जों जोबथानाय खालारनि गेजेराव जोङो सेकेन्ड राउन्डनि जा हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों लानो थाखाय साखाफारा जादों। ओंखायनो गासैबो जायफोर बादायारि बिथांमोना सेलेक्सन जाबाय सेकेन्ड राउन्डनि थाखाय, बिथांमोना साखाफारा जानो नांसिगौ। जोङो बे नैथि राउन्डनि बादायलायनाय हाबाफारिखौ मोननै बाहागोआव बोखावनानै खालामनो सानदों। धेमाजि, बिश्वनाथ, लखिमपुर, सनितपुर आरो उदालगुरिनि बादायारि बिथांमोननि थाखाय मोनसे जायगा थावनिखौ जोङो साखाफारा खालामनाय जादों। बे जाबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय राङापारायाव। ओंखायनो बे जिल्लाखिनिनि गासैबो नैथि राउन्डनि सायख'जानाय बादायारि बिथांमोना राङापारायाव जोंनि जा थावनि, बे थावनियाव फैनानै बादायफैनांगोन। सम आरो खालार बेखौ जोङो उनाव फोसावनाय जागोन। बेनि उनाव तामुलपुर जिल्लानिफ्राय लानानै बाक्सा, चिरां आरो क'क्राझार बे मोनब्रै जिल्लानि थाखाय जोङो बर'मायाव थागथियारि खालामनानै दोननाय जाखादों। खालार आरो समखौ आरो थावनिखौ जोङो उनावहाय फोसावनाय जागोन। दा बादायारि बिथांमोना साखाफारा जानांसिगौ। बर' आरो हिन्दी मेथाइ बे मोननैखौ बिथांमोना बे नैथि राउन्डनि बादायलायनायाव मेथाइ खननानै बादायनांगोन। बेवहाय दामग्रा जोंनिफ्राय मिउजिसियान थागोन। जोङो बेवहाय बादायारि बिथांमोनखौ ट्रेकजों बादायहोनाय जानाय नङा, जोंनिफ्रायनो दामग्रा हान्जाखौ जोङो लांफाखानाय जागोन। ओंखायनो बादायारि बिथांमोना हिन्दी आरो बर' मेथाइखौ जाहाथे दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामो, बेनि थाखाय खावलायहरनाय जाबाय। फिन खनसेबाव फोसावनो नागिरदों, धेमाजि, लखिमपुर, बिश्वनाथ, सनितपुर आरो उदालगुरि जिल्लानि गासैबो बादायारिनि थाखाय जोङो सनितपुर जिल्लानि राङापारायाव थागथियारि खालामनानै दोननाय जाखादों। सम आरो खालार आरो थावनिखौ जोङो उनाव फोसावनाय जागोन। बेनि उनाव तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार बे मोनब्रै जिल्लानि थाखाय जोङो बर'मायाव जायगाखौ जोङो थि खालामना दोननाय जाबाय। खालार, सम आरो थावनिखौ जोङो उनावहाय फोसावनाय जागोन। ओंखायनो फिन खनसेबाव फोरमायनो सानदों, बादायारि बिथांमोना साखाफारा जानानै थायो जेन। आरो जायफोर बादायारि बिथांमोननो नैथि राउन्डनि थाखाय सेलेक्सननि कार्डखौ होनाय जादोंमोन, बे कार्डखौ बादायारि बिथांमोना बै जायगासिम लानानै फैनो नांगोन। बेजों लोगोसे नैथि राउन्डआव जायफोर बादायारि बिथांमोना बादायगोन बिथांमोननि थाखाय मोनसे बाथ्राखौ फोसावनो सानदों। मबाइलाव लिरिक्स नायनानै बा बहियावहाय लिरनायखौ नायनानै बिथांमोना बादायनो मोननाय नङा। ओंखायनो बादायारि बिथांमोना जाहाथे बर' आरो हिन्दी मेथाइखौ नैथि राउन्डनि थाखाय बर' आरो हिन्दी मेथाइखौ प्रेक्टिस खालामो जेन, बेनि थाखाय खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे मोनसे बाथ्राखौ फोसावबावनो सानदों, जोङो सेकेन्ड राउन्डआव जेबो मोनसे रेजिस्ट्रेसन फिसखौ जोङो लानाय जानाय नङा। मानो होनोब्ला जोंहा ग्राउन्ड अडिशनावनो बे फिसखौ लानाय जाखादों। ओंखायनो बादायारि बिथांमोना जाहाथे थागथियारि जागोन, बेनि थाखाय खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।